थंगालि थंगाला जुग जासिगोन आरो नङाबा थंगालि थंगाला जुग दानिया थंगालि थंगाला जुगसो औ होननांसिगोन रावबो रावखौबो माने सनमान गैयि सनमान गैला गैयि आरो ओंखायनो थंगालि सोरबा थंगाला जुग सनमान होयो जानो रावबो सनमान होआ बहाबा थांबा माने सोरखौबा गेदेर होननानै सनमान होगोन बेथ' गैयानो गैया बिदि माने गाव गावबागाव मबाइलजोंल' माने जि गावखौल' माने देखायनाय माने जायहा मबाइल गैयाबा जाम्बि बेफोरबायदि माने माबा खालामनाय जाथारो आरो ओंखायनो थंगालि थंगाला जुग औ माने बोरायबाबो बुरिबाबो माने बे सनमान होलाना सनमान होला रावखौबो गथ'खौ मोजां बुजायला ओंखायनो नों बेखौ थंगालि थंगाला जुग दोनबाय आरो थंगालि थंगाला बेबाथ' बेफोरबायदि जानो नाङा आरो जोंनि साननायाव मिथियोना रायजोआथ' एखे जायो गुबुनजोंबाबो बे एखे रायजोखौनो जागोन आरो गोदान हाबा लाबाबोथ' बे एखे रायजोखौनो जागोन न'खरखौ माने हौवाया गाज्रि होननानै हौवाखौ खिसोमना गारना खारो नङा होमबा बेफोर गावनि सायावसो सोनारो हाजार हौवाया गाज्रियानो जाथों हिनजावा नों सिरियै मोजां जायोबा गथ' गथायफ्राबो मोजां जालांगोन आरो न'खराबो मोजां जालांगोन सानसेया गावनि सायावनो दङ आरो सोरबाया बुख्रुब सुख्रुब खालामजाब्लाबो माने सिं जानानै जानानै माने न'खरखौ मोजां सालायो जोंफोरबो बिदिनो मोनसे समाव बिराद खस्थ' जादोंमोन दुखु जादोंमोन थेवबो जों सहायनानै थाबोदों आरो बेफोरबायदि दाय जादोंबा दसे माने बेलेगाव आनज्रायनानै थानांगौ माने थफ्ला थफ्लिलाय अबाव खारनो नागिरखोलै आयै हाबाब मा मासै माखो माखो नुनानै जानोसो लुगैलायलांबायलां ओरैजाय मानसिया रेडि देलायबाय दंथारो अबेबा थांनो नागिरदों दे बे आं लास्टआव बेजों रायलायगोन दायो नै फार्स्ट टाइम माने नै थफ्ला लाबाय सामब्राम आयै ओरैजाय नै गाइखेर नामासो बिलाय नै बे जाहैबाय नै आयै हाबाब बेयावबा मा दंलै बेखौ बाल्थिङाव मा दं ओमफ्राय नैबे जाहैबाय आयौ माथो गिलिरथार गेलान सोरनोबा नांगौ लांफैनो हागोनलै बैयावथ' बथलाव दैबो दं माथो मा लिबा हिसाब खिथाबनि दं खोमा नैबे मार माइरंबो लाबोदों आरो जिरायग्रा ओरैजाय रेडि मानसिया आङो दाख्लैनो फैनो सानदोंमोन फैनाय जायासै दिनैसो ग्रोब लोगो मोनफैबाय आं जिराया नोंसिनाव जिरायनो होनना फैयाखै आङो दायो नों अबाव थांनो नागिरदों बेखौल' खोन्थादों आंनो इमान थफ्ला थफ्लि लानानै हाथायावसो आंलाय सानदों अबेबा खारलांसिगोन नामासो नंदों आङो आजिखालि हिनजावफोरखौ खुनु बिसास गैयाना खारलाबायोना हिनजावफ्रा हादान जाहैनो नागिरदों ओइ आजिखालि हिनजावफ्रासो खारलाबायोलै हलबारि हाथायावसो इमान फुङाव थांसै गारिया फैबायानो साबेसे नोंसोरलाय बेसे गोजान जायो बिनिफ्राय सानैल' जायो आदसा 7 किल'मिटारसो जायोदां हौवा हुइ थानानै इमान खस्थ' खालामोना मालाय हौवाफ्रासो बिदि खालामो दा उपाय गैया देनां सम मोनबा बिदि जिरायना मोनजायाबे आदसा दा खालामग्रोनोसै हानायखिनिखौ देहा बेफोरथ' आरो गाव गावसिनि गोसोनिसो साननाय जाहैबाय जोंथ' आरो बुंनोबो हाला बुंबाबो माथो माने एथ' बुङो माने बुंबाबो माथो रावबो बोसोनखौनो लाया बेफोर माने गाव गावनि गोसो गियानावनो माने थानांगौ आरो बे आं जे सासे हिनजाव आं न'खर खुंबाय आंनाव बेफोरबायदि माने सोलाय सोल' जानो हानायनि आंनाव गोसो बेफोरबायदि जानो मोनला बेफोरबायदि साननाय थानांगौ आरोखि दानि मानसिफ्रा मा सानो मा है बेफोरलाय ओरैनोसै बयबो बिदिनो जाखायो बेफोरबायदि माने गोसोखौ माने साज्रां साननानै थायो आरो जोंना गोदोनि दिनाव माने गोदोनि हाबा जानाय समाव माने रायजो राजाफ्रा माबायदि साखि लानानै इसोरखौ साखि लानानै माबायदि हाबा होयो बेखौनो जों माने दासिमबो गोसोआव लाबाय थायो हाबा जानायनि उनावथ' बिराद मोजां बुजायो खोमा बुजायनाया आरो हाबा जानाय लोगो लोगो माने गोसोआनो माने सोलायखायो आरो माने जों जि माने सिगांनि बायदि जोंनि गोसोनि साननायफ्रा उदां जाला जों न'खर खुंबाय जों न'खर सलायलांनांसिगोन रायजो राजाफोरनि सिगाङाव जों मोजां माने गियान देखायलांनांसिगोन जों दा उजिगासेयाव जों जेसेबां मोजां गियान देखायगोन माने जोंनि गोसोनि गियानानो माने अरायबो माने मोजां जानानै थाबाय थागोन आरो जों जेसे मोजां खालामनो हागोन एसे मोजाङैनो थाबाय थागोन आरो दा जोङो जेरैबायदि दानि खोथाफोरखौथ' सानोबा माने ओरैनो इजि जेबो माने साननायानो फैया आरो गोरबोआव माने हाबा जानाय समाव माबायदि गियान होनायखौ माबायदि लानांगौ माबायदि बोसोनखौ खोनासंनानै सलायलांनांगौ बेफोर माने गोसोआवनो माने इसोर साननायानो फैया आरो माने ओरैनो माने सादारन सानो आरो हाबा जानायखौ बावजोबलांफिनो माने उनावहाय जों जे आरो माने एकदमबारे बै मोनसे इसोरखौ साखि लानानै जे माबायदि जोंखौ हाबा होदोंमोन बे हाबा होनाय गियाना माने गोसोआव अरायबो थाबाय थानांगौ मानसिनाव बे थाबाय थानांगौ आरो
न'खर खुंगोन बोराय बुरि बिहाव बिखुनजो सिबिगोन रायजो राजाजों गोरोबनानै मोजां हाबा मावलांगोन जों दा उजिगासेयाव जुदि जों बेफोरबायदि मोजां गियान देखायलाङाबा बै उजिगासेयावबो जों बेबायदिनो गाज्रि आखलजोंनो जों दिन थांनांगोन बेबायदि सानो आरो जों बेनिफ्राय आङो दा नैबेखौहाय नोंखौ बुंनाया नैबेनोमोन आरो जेनेबा ओंखायनो नोङो माबाफोर नामफोर दोनगोन नामा बे जेनेबा सोलिबाय थानाय मुगाखौहाय आंखौथ' दानि आधुनिकनि नामखौ बिदिनो थङालि जुगसो थङालि जुग थङालि बाङालि दानि मानसिफ्रा जेनेबा थङालि दोनबाथ' मबाइलजोंल' थङालिबाथ' अखल हिनजावफोरनिल'सो गोलैबाय हौवालाफोरनिबा थङालि थङाला जुग जासिगोन आरो नोंहा थङालि थङाला जुग दानिया औ रावबो रावखौबो माने सनमान गैयै ओंखायनो थङालि थङाला जुग सनमान होयो जानो रावबो सनमान होआ बहाबा थांबा माने सोरखौबा गेदेर होननानै सनमान होगोन बेथ' गैयानो दे माने गाव गावबागाव मबाइलजोंल' माने जि माने देखायनाय माने जायहा मबाइल गैयाबा जाम्बि बेफोरबायदि माने माबा खालामनाय जाथारो आरो ओंखायनो थङालि थङाला जुग माने बोरायबाबो बुरिबाबो माने सनमान होला रावखौबो गथ'खौ मोजां बुजायला ओंखायनो नों बेखौ थङालि थङाला जुग दोनबाय आरो थङालि थङाला गोजोननाय थाबाय होनबा मादैनिसिम ओमफ्राय आं नैबेखौसो बुंनो नागिरदों आरो जेनेबा गोदोनि दिनावथ' नोंसिनि दिनाव बिराद खावलायलायनाय बा बोरायलायनायसो जायोमोन ओमफ्राय दा आरो नोंखौबा बोना लायखो ना खावना लायखो ना नों खारफा बोखोमोनबा बै समावबा नायनानै लायदों आंखौ नायना लायदों आदसा आं माने हाबा जानो गोसो गैया माने आं क'क्राझाराव आं 4 बोसोर थांनानै थाहैदों आदसा माने जोंनि दिनावथ' गोसोथोलायबाबो बेबायदि मोखां देखायलायनो लाजियोमोन आरो मबाइलथ' गैयामोन खोमा मबाइलबो गैयामोन ना लाइजामसो हरलायलायो लाइजामसो लाइजामफोरखौबो जोङो बिमा बिफाखौ मिथिजानो गिनानै बेलेगावसो लांखुमालायना फरायहैयोमोन औ बेबायदिमोन आरोना लाजिनायानो आरो माने बिमा बिफाखौ मोनथिसिगोन नामा माबासिगोन नामा रायगोन नामा बिदि सानोमोन आरो जोङो अब्लाबो गथ्रासै होनबा गवासै माने आं उनफ्राव खाफालाव दंबा मोनगोन बे साननानै माने आंनि गोसोनि साननायफ्रानो फुरा जायाखैमोन नालाय आंनाव माखासे माने सोलोंनो गोसो दंबावोमोन आरो दानाय लुनाय आरो बायदिसिना बिदिनो गावनि गाननाय जोमनाय माखासे सोरजिनानै लानाय बेफोरबायदिखौ साननानै आं माने दाना हाबा जायोबाथ' आरो जोङो माने गोसोनि साननायफोरखौ फुरा मोनाना बबेबा समाव माने खेथ्रआव बेबायदिनो नांगौ बुस्थुफोरखौ मोना ओंखायनो आं सिख्ला समावनो खामायना लानोबा जायगा नायनो बिदि होननानै आं एरायनानै थाथ'दोंमोन आरो 4 बोसोरखौ ओमफ्राय बिनि उनाव बाजैमोनहा माने गावसोरनो गोसो जानानै न'खरखौ नायनानै लायफिनबाय आरो आंबो बिमा बिफाखौ बोरायथारबाय बुरिथारबाय इसोराफोर नोंखौ नायनो लुगैनानै गाबबाय थायो बिदि होनबाय नालाय आंबो गोसोखांना फैबाय आरो ओमफ्राय आं मोनसे लास्ट सोंनाय आरो दा नैबे थङालि थङाला जुगावहाय मानसिफोरखौ नों माबाफोर बुंनो सानो नामा आंनिबाथ' बेफोरबायदि जानो नाङा आरो जोंनि साननायाव मिथियोना रायजोआथ' एखे जायो गुबुनजोंबाबो बे एखे रायजोखौनो जागोन आरो गोदान हाबा लाबाबोथ' बे एखे रायजोखौनो जागोन न'खरखौ माने हौवाया गाज्रि होननानै हौवाखौ खिसोमना गारना खारो नङा होमबा बेफोर गावनि सायावसो सोनारो हाजार हौवाया गाज्रियानो जाथों हिनजावा नों सिरियै मोजां जायोबा गथ' गथायफ्राबो मोजां जालांगोन आरो न'खराबो मोजां जालांगोन सानसेया गावनि सायावनो दङ आरो सोरबाया बुख्रुब सुख्रुब खालामजाब्लाबो माने सिं जानानै माने न'खरखौ मोजां सलायो जोंफोरबो बिदिनो मोनसे समाव बिराद खस्थ' जादोंमोन दुखु जादोंमोन थेवबो जों सहायनानै थाबोदों आरो बेफोरबायदि दाय जादोंबा दसे माने बेलेगाव आनज्रायनानै थानांगौ हाथाराब्ला आरो लोगोफोरजों बेरायनानै दसे गोसोखौ सान्ति खालामनानै लानांगौ न'खराव फैबाथ' बिदिनो दुखुआ एसेबाबो माने जाफिनखायो नालाय ओंखायनो गोसोनि दुखुखौ माने फ्रि जानोबा न'खराव दुखु जाबाय थादोंबा बेलेगाव थांनानै लोगोफोरजों एसे इन्जय खालामहैनांगौ आरो फुरथि खालामनांगौ होमबानो बेयाव माने दसेनो बावफिननाय जायो आरो माने थेवब्लाबो माने बिदि गारलाय लालायखौ दा खालाम आरो नङा होमबा खालाम आरो बेफोरबायदि माने उनावहाय प्रब्लेम जानो हागौ आरो रायजो जानायाथ' बे एखेयानो बेजोंबाबो बे एखे रायजोखौनो जागोन गुबुनजोंबाबो बे एखे रायजोखौनो जागोन आंनि साननायाव बिदि आरो गुबुनासो मा सानो मिथिला बिदिनो सानो आरो थिग आसे गोजोननाय थाबाय मादैनिसिम आंबो बेरायनाय फाजैनो आङो नैबे मादैमोननावहाय मोनफैबाय मादैमोना दिनै माने बुधबार हाथाय बिराद गोजान जायो गारि लानासो थाङो बिसोरो सानफ्रामबो माने सप्तायाव खेबसे थाङो आरो ओंखायनो सानबाय आं ओरैजा मर्निं वाक खालामनाय फाजैनो बिसोर मादैमोनाव हाबफैबाय मादैयाबो थांनो थाखाय रेडि जाबायमोन थेवब्लाबो आं बेखौ मादैनिखौ एसे टाइमखौ जाबाय आं गाज्रि मोनबा गाज्रि मोनथोंसै मोजां मोनबा मोजां मोनथोंसै बेनो जाहैबाय आङो बेरायनो फैनाया लास्टआव आं बेखौ बुंसै मादैया जाखिनि दायो माखासे खोथा बुंबाय रायजो जानायनि बेलायावहाय हयथ'बा माने संख्रि बानलुनि बेलायाव बा हौवा हिन्जावनि गेजेराव बा माबा मोनसेनि थाखा फैसानि खोथायाव हयथ' जाया नङा बयहाबो जायो हाजारखि माहाजोनानो जा हाजारखि गारि बांग्ला था बिथांमोनहाबो माबाबा मोनसे समावहाय थाखा फैसानि बेलायाव बा गावनि बिसि फिसायनि गेजेराव जाखायो
बिनि बेलायावहाय माने जे माबा मोनसे जाबा जे थाखा फैसानि सर्ट जाबा जे माबा मोनसे दाङाबाय जाबा जे गारना खारनांगौ बा सोरजोंबा मोजां मोनलायनानै थांलायनांगौ बिदि नङा मादैया माखासे मोजां खोथाखौ बुंना होखाबाय जुदि माबा मोनसे जायोब्ला सहायनानै थानाया हिनजावफोरनिनो गुननो बेनिखायनो जायहा जुदि बेखौ सहायनानै थानो हागोन बा सैज' खालामना थानो हागोन बेयो लाइफआव साक्सेसफुल जागोन नंगौ बे बाथ्राया थिगानो ओंखायनो दायो मादैया बुंबाय नैबे जुगखौहाय थङालि थङाला जुगसो होननानै नाम दोनबाय आरोखि मादैया नाम दोनबाय दिनैहाय नैबे भिडिअखौहाय बेरेफुंजानि मोनसे भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो आरो ना गाज्रि मोनखो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा मोजां कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय आं हानायमानि बेफोरबायदि माने रिप्लाइखौहाय आं हरफिनगोन आरोखि ओंखायनो आं सानबाय दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला बेखिनियावनो आं नैबे भिडिअखौ दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय ना अके बिदिबा लोगोफोर बाय बाय